UPPL मानगोनां प्रमोद सार दैदेननाय BTR नि गभर्नमेन्ट माहारियारि आफाद जे बिथांमोना गोदान दिल्लीयाव जे मोनसे बड'लेण्ड महोत्सव फालिहैबाय बेवहाय जोंनि बर' समाजनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि गुबै जाहोन एबा थांखिखौ नोजोर बोनानै जोङो इनायनो XNDB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय बाख्नायनो लुबैदों जोंनि जा राव हारिमु आसार खान्थि भारतबर्ष एबा गासै दुनियावनो जे मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो आबसु बे मोननैबो जे दोलोआ जाबायदि रिप्रेजेन्ट खालामहैदो बियो इनायनो बाख्नायथाव उननि समफोराव जोंनि जा हारि दानायनि जि मोनसे नेरसोन दा बिनिखायनो आङो XNDB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जोंनि जा माहारिनि दोलो फोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय एबा गाहाम हामग्लायथि बावहरबाय दिनैहाय आङो बे बिथिङाव बेखौसो बुंनो सानदों जिहेतु 15 खालाराव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बेवहाय नुजादोंमोन नुजानायनि गेजेरजों जोंनि थांनाय 2020 नि जा 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय दा बे गोजोन गोरोबथाखौ नोजोर बोनानै जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथाङा नरेन्द्र मदि बिथाङा जे गोबां माने जोंखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोनदों जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैनायखौ नोजोर बोनानै दा आङो दिनैहाय बेखौसो बुंनो सानदों जे बिथांनि स्पिचनि गेजेरजों मोननैसो XNDB फोरनि दफाफोरनि सायाव बुंदोंमोन दा बेवहाय इनिफ्राय जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय बिथां मा होनगोन जगेन बसुमतारिया माने मोननैसो XNDB मुं लानानै एलिगेसन लाबोनायखौ जों नुनो मोनदों दा आङो गिबियाव बिथां जगेन बसुमतारिखौ बुंग्रोनो सानदों बिथांनि एलिगेसन लाबोनायखौ क्लारिफिकेसन होनायनि आगोलनो आं नैबेखौसो बुंग्रोनो सानदों जगेन बसुमतारिया सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो बिथाङा दिनैहाय माबायदिहाय XNDB मुं लानानै दिनैहाय XNDB फोरखौ लासिंसिं खालामदों जोङो माने सारप्राइज जादों जोङो जिहेतु नैबे तामुलपुर जिल्लानि बेन्दोङावनो जोङो बखबाद खालामो बिथाङा सान ससेयाव फैनानै दावहा मा होनगोन नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो बिथाङा सासे BPF नि बिथाङा कर्मिसो बै समनिफ्रायनो दा बे हिसाब दिनैहाय बिथाङा गोबां माने हिसाबफोर दिनैहाय बिथांखौ बिनायखौ नुनो मोनदों आरो XNDB नि सायाव माने गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनदों बिथांनियाव नलेज एबा बिथांनियाव जोङो XNDB फोरा मा मोनदों मा मोनाखै बिथाङा बेखौ मिथिगोनो मिथिया जोंहा मोनसे डाउट दङ आङो गिबियाव XNDB फोरनि मोननाय मोनै बिनि सायाव आङो नैबेखौ बुंग्रोनो सानदों जोंहा XNDB आ 4,04,203 जन जोङो होनो हाबाय XNDB फोरनो बेनिफ्राय जोंहा 1986 नि 3 अक्ट'बरनि उननिफ्राय 34 इयार्स संग्रामाव गोबां मार्टियास जादों दा बे मार्टियास जानायफोरनो जोङो 632 जन जोङो मुंख्लं न'खरनो 5 लाखसै दिनैहाय जोङो होनो हाबाय आरो जाखिनि आद्रा दङ बिथांमोनखौ जोङो उननि समफोराव लासैनो बाजेट सेसननि गेजेरजों जोङो होनो थाखाय बा जोंनि जा गभर्नमेन्ट मानगोनां प्रमोद सार दैदेननाय BTR नि गभर्नमेन्ट दा बिथांमोना होनो थाखाय आखायाव लादों दिनैहाय आङो
आसरितसो मोनदों। लोगोसे बिथाङा बुंबावदो जे 1500 कौटिनि बिथांनो हिसाब नांगौ होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय मा होनगोन आङो बे 1500 कौटिनि जा क्लारिफिकेसन होनायनि सिगां आं नैखौ बुंगोन जे मा होनगोन जगेन दैमारिया जिहेतु सान ससेयाव दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि, बे हिसाबै बिथांमोना अनलि फैसानिल' हिसाब बिग्रा मानसि आरो BPFनि मेनिफेस्ट'आनो अनलि फर मा होनगोन फैसानि थाखायल'। दिनैहाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। हारि दानायनि बड'फानि सिमांखौ जोङो जाफुंहोनांगौनि जोंहा गोबां खामानि एबा हाबाफारि लानानै जोङो हारि जौगानायनि फारसे जोङो खामानि मावनांगौ दङ। दा बे हिसाबै जिहेतु बिथांमोना 1500 कौटिनिखौ हरबाय होननानै जिहेतु जोंनि भारतनि मन्त्रि बिथां मा होनगोन नरेन्द्र मदि बिथाङा जिहेतु एसे एनाउन्स खालामनानै होदो। दा बेवहाय गोबां जोङो पर्यायक्रमै जोङो बायदिसिना लुफुंबाय थादों। अनगयिं स्किम बा जोंनि जा बिटिआर सरकार एबा प्रमद सारनि जि गभर्नमेन्ट दा बेवहाय मानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। दा दिनैहाय फार्स्ट टाइमनो जोङो एक्सट्रा स्पेशल पेकेज हिसाबै जोङो गुडविल SOBD जिआव जोङो गोबां कौटिनि माने एक्सट्रा फान्ड मोननानै जोङो बिटिआर एबा रायजो राजानि गेजेराव जों खामानि मावनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो गोबां जोङो एक्सट्रा बायदिसिना मा होनगोन इयारलि बाजेटनि अनगायैबो जोङो गोबां फैसा जोंनि गेजेराव सफैदों। दा जगेन बसुमतारिनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना।